सिगाङाव नुजाथिफैदों। बेनिफ्राय टाइमाथ' 10ता 10निफ्रायमोन। बेनिफ्राय थेवबो स्टार्ट खालामबाय आरो मबाइलजोंनो बानायदों। दामि केमेरा गैया, लाइभ माबानो हानाय जेनेबा मोजां सुबिदा गैया। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैनो हायाखै। थेवबो जा हायो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दासिम सासेल'सो नुदों। दा आरो फैबाव एसे डिसकासन खालामनो माबोरै फरायगासिनो दङ। बेनिफ्राय आरो नोंथांमोना दासान्दि मा खालामगासिनो दङ लकडाउननि टाइमाव। आरो मास्कफोरखौ बाहेरायाव थांनाय समाव नोंथांमोना गानखा। बेनि अनगायैबो नोंथांमोना आरो कन्टिनिउखौ स्टाडि खालामलांबाय था। आरोथ' थांनाय 4 मेआव सेबायाथ' मोनसे नटिस फोसावदोंमोन। सेबाल' नङा, आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलाबो बे नटिस फोसावदोंमोन। आरो बे नटिसाव माने नोंथांमोननि एग्जामा पास जानायनि नटिसमोन बेयो। आरो दासिम माब्ला जागोन बेनि बागै जेबो बुंथ'वाखै। स' आसा खालामो नोंथांमोना फरायबाय थादों आरो फरायबाय थाखानो नांगोन। एग्जामा मा समाव जागोन दासिम जों मोनथियाखै। आरो जुदि नटिस होयोबा नोंथांमोननो बेखौ फोसावनो हानाय जागोन। आरो नोंथांमोना माबाफोर सोंनो गोनां दंबा सोंनो हागोन। जे मानि सायाव भिडिअ बानायनांगौ दासिम जों माने आयदा मोनथाराखै। भिडिअखौ मानि सायाव होगोन, मा टपिक लानानै होगोन, नोंथांमोना कमेन्टसाव हर। बेनिफ्राय अब्लासो मिथिगोन जों मानि सायाव भिडिअ बानायगोन। बे मा मुं रुबुंसा बर'। रुबुंसा बर'आ मा सोंहरदों, आदा HSLC नि एडमिट कार्डआ सोलायगोन नामा प्लिज रिप्लाइ। एडमिट कार्डआथ' बिदि सोलायनाय नङा। नोंथांमोननिया जा एडमिट कार्ड फैदों बेनो जागोन एडमिट कार्डआ। बेखौनो जुदि स्कुलफोराव होबायबोला नोंथांमोना स्कुलाव थांनानै एडमिट कार्डखौ लायनानै दोननो हागोन। बेनिफ्राय एडमिट कार्ड लायनाय समाव नोंथांमोना मास्कखौ कन्टिनिउ गान। माने न'निफ्राय बायजोआव ओंखारलांनाय समनिफ्रायनो गानखाना थां। मा समाव माने दासिम माने गोबां माने जायगा जायगा भाइरासफोरा सोलिगासिनो दङ। आरो जोंफोरनि ओनसोलफोरावबो भाइरासआ सफैदों। बेखायनो जों गावनि सेन्सियार थानो नांगोन, मास्क गानथारनांगोन। बेनिफ्राय एडमिट कार्डआ बे चेन्ज जानाय नङा, बेनो जागोन। बेनिफ्राय फरायनायखौ खिन्थु लांफाबाय था एग्जाम पास होदोंब्लाबो। बेनिफ्राय सुप्रिया बसुमतारिया सोंहरदों आदाया माहाय थायो। आं दासिम न'आवनो दंथ'यो, गरेस्वराव। जोंनि ओनसोला जाबाय गरेस्वर, बाक्सा डिस्ट्रिक्ट जायो। बेनिफ्राय आरो माबाफोर सोंबावनो गोनां दंबा सोंनो हागोन। जुदि कुइसनफोर दङबा साबजेक्टनि सायाव माबाफोर भिडिअ बानायनो गोनां दङबा सोंनो हागोन। मानि सायाव भिडिअ बानायनांगौ बा मेथ्सनि सायाव, बेनिफ्राय साइन्सआनो जा इंलिसानो जा बे टपिकफोरखौ बुंना होयोबा मोजां नाङो। मानि सायाव भिडिअ बानायनो नांगौ। बेनिफ्राय कुइसनफोर दंबावबा सोंबाव। आरो चेनेलखौ शेयार खालाम, जेसेबां हागौ लोगोफोरनो शेयार खालाम। आरो जों जा होनाय भिडिअ बेफोर माने गुबुन भिडिअफोरजों कम्पेयार खालामनो नायोबा माने भिउवार्सफोरा जोबोर खम। बेनि थाखाय जों माने एसे नार्भास जायो भिडिअ बानायनो थाखाय। स' नोंथांमोना शेयार खालामलाय क्लास 10आव फरायनायफोरना, बिसोरनि थाखायनो जों बानायनाय जादों जिहेथु। बेनिफ्राय सोंहरदों रुबुंसाफोरा आदाया मेथ्सनि भिडिअ बानायो नामा। मेथ्स बानायग्रा सारा गुबुन, आङो इंराजि आरो साइन्सखौ बानायनाय जायो। दा मेथ्स सारा एसे प्रब्लेमनि थाखाय बियो नुजानो हायाखै। बियो नेक्स्ट लाइभ फैयोबा बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बेनिफ्राय नोंथांमोननो नेक्स्ट लाइभआव नोंथांमोना जुदि थाबैनो 10K साबस्क्राइबार जुदि खालामना होयो, होमबाना जों थाबैनो नोंथांमोननि सेराव मोनसे लाइभ फैगोन। जों सानैबो लाइभ फैबावगोन। बेनिफ्राय सोगोमसारा मा सोंदों बेवहाय
माने नोंसोरनि सोंहरनायफोरखौ फरायस्लाबनो हायाखै मा सोंहरदों दा एसे उसुबिदा जादों बेनिफ्राय सोगोमसार SB सोंहरदों सार अनलाइन क्लास जागोन होननाया बोरै जागोन अनलाइन क्लासखौ जों लानो हागौमोन सोगोमसार बाट नाथाय स्टुडेन्टफोरा जोबोर खम सासे सानैजों मानो अनलाइन क्लास खालामजाया मिनिमाम गासै जुदि 100 जन अनलाइन क्लास लाग्रा स्टुडेन्ट ओंखारो अब्ला जोङो अनलाइन क्लासखौ लानो हागोन स' नोंथांमोना जुदि 100 जन स्टुडेन्ट ओंखारोबा जों अनलाइन क्लासखौ जागायगोन सोर लागोन नोंथांमोना बुंहरबानो जाबाय बेनिफ्राय आरो माबाफोर दंबावो सोंहर एडभान्स मेथ्सनि लेसन बेखौ एडभान्स मेथ्सनिखौबो फोरोंगोन बेनिफ्राय एडभान्स मेथ्सआबो एसे आद्रा जानानै दङ बेखौ जागायफिनगोन बेनिफ्राय नेक्स्टआव मा सोंदों बेनिफ्राय बिरदाव ब्रह्म जेनेरेल साइन्सनि सायाव भिडिअ खालाम जेनेरेल साइन्सखौबो आद्रा दंबावो लेसनफोरा बेखौ कन्टिनिउ खालामफिनगोन बेनिफ्राय ओरैनोथ' जेनेरेल साइन्सना केमिस्ट्रि पार्टआ दंखायो बेनिफ्राय फिजिक्स पार्टआ दङ बेनिफ्राय बाय'लजि आरो बे इनभाइरनमेन्ट साइन्सनि बेखौ बानायनाय जायाखै आरो प्रिभियास इयारनि कुइसन पेपारनि सायाव डिसकास खालामनांगौ दङ बेखौ खालामगोन जिंगासिनो ना नोंथांमोना जास्ट चेनेलजों जोंनि चेनेलजों सोमोन्दोआव थाबाय था आरो चेनेलखौबो गुबुनफोरनो शेयार खालाम सोंहर बेनिफ्राय माहित ब्रह्म सोंहरदों सार जेनेरेल मेथ्सनि चेप्टार 13खौ मा लिरदों इयाव लाना लांफैगौमोन चेप्टार 13खौ बेनि सायाव भिडिअ बानायाखैबा बेखौ थाबैनो होनाय जागोन बेनिफ्राय कमल दैमारि सोंहरदों सार गाबोननिफ्राय फैनांगौ स' जोङो लाइभ क्लासखौ थाबैनो खालामगोन नोंथांमोना जुदि सार 100 जन स्टुडेन्टफोरा जुदि लाइभ क्लासाव एटेन्ड जानो गोसो अब्ला जों थाबैनो लाइभ क्लासखौ जागायगोन बेनिफ्राय फुलुं KPK सोंहरदों सार एग्जामा मा जाखो जामारगोन ना जामारा एसे खोन्था हरदो आरो माला जाथावथाव स' एग्जामाथ' जाथारगोन मानो होनब्ला एग्जामा पास होदोंब्लाबो एग्जामा जाथारगोन दा एग्जामा दासिम माने पास होनायाथ' पास होबाय खिन्थु माब्ला जागोन बेनि डेटखौ होनाय जायाखै दासिमबो आरो बे डेटखौ होब्लानो नोंथांमोननो फोसावना होनाय जागोन बे चेनेलनि गेजेरजों फोसावना होनाय जागोन आरो बेनिफ्राय एग्जामा पास होदोंब्लाबो नोंसोरो फरायनायखौ कन्टिनिउ खालाम टाइम मथे फराय टाइम मथे जा खामानि मावनो गोनां दङ बेखौ मावलां खिन्थु फरायनायखौ कन्टिनिउ लांबाय था एग्जामा मा समाव जागोन आइ थिंक बे जुन दानाव जानो हागौ जुन दानाव बेखौ जानोबो हागौ जुन दानाव आरो जुदि भाइरासआ जुदि बांद्राय इनक्रिज जायोब्ला बे जुन दानाव जायाबो जानो हागौ बेखौ दा बुंनाया गोब्राब खिन्थु नोंथांमोननो नटिस जुदि होयोब्ला सेबाया डाइरेक्ट फोसावना होनाय जागोन बेनिफ्राय बेरला बसुमतारी सोंदों सार एडभान्सनि लेसन 1खौ नांगौमोन लेसन 1आ बानायखानाय दङ बेनिफ्राय आरो प्लेलिस्टआव थांनानै नायनो हायो आरो गोबां फरायसाफोरानो प्लेलिस्टखौ माबोरै नायनांगौ बेखौ मोनथिस्लाबाबो जानो हागौ स' बिथांमोना प्लेलिस्टआव थांबानो मोनगोन बेयाव एडभान्स मेथ्सनि मोनसे प्लेलिस्ट बानायनाय दङ दा बे हिसाबै नोंथांमोना थांनानै नायनो हायो बेनिफ्राय आरो माबाफोर सोंबावनो गोनां दंबा सोंनो हागोन
बेनिफ्राय नोंथांमोनखौ आं कुइसन सोंनो लुबैयो दासिम माने बेसां आगबारिखौ फरायनायफोरा बेसां आगबारिखौ आरो साबेसे फरायसाया फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव बेसां पारसेन्ट लाखिगोन बेसां पारसेन्ट दासिम बेसां गांबेसे लेटार मोनगोन गांब्रै गांबा सोर साइन्सआव लेटार लाखिगोन सानदों सोर मेथ्सआव लेटार लाखिगोन सानदों आरो इंलिसाव बेखौ एसे फोरमायहर स' लेटार लाखिनाया बेनो जोबोर इजि लेटारखौ नोंसोरबो हागोन जास्ट नोंथांमोना मा खालामनांगोन प्रेक्टिस खालामबाय था गोबां प्रेक्टिस खालामनांगोन आरो थांखांनाय पेपारफोरखौ नायबाय थानांगोन थांखांनाय पेपारखौ नाय मोजाङै बेनि एन्सारफोरानो फ्राय फैगोन आरो नैबे खनसेनि एग्जामखौ आंनि बायदिब्ला बांद्राय हार्ड फैनाय नङा कुइसना जिहेतु क्लासफोरखौबो मोजां लानो हायाखै माने भाइरासनि समाव गोबां स्कुल कलेज बन्द थानो गोनां जादों क्लासाबो मोजां स्टार्ट खालामनो हायाखै आरो अनलाइन क्लास जादोंब्लाबो मोजाङै खुंनो हायाखै क्लासफोरखौ बेनि थाखायनो माने कुइसनफोरा एसेबां हार्ड फैनाय नङा थेवबो नोंसोरो माने जा नायनांगौ दङ बेखौ नायजोब गासैखौबो बेखौ नायनानै स्टाडि खालामनो नाजा बेनिफ्राय आरो नोंसोरनो बे 30% सिलेबास रिडिउस खालामनायखौबो बे चेनेलावनो होखानाय जादोंमोन 30% माने बेवहाय चेप्टार 1 हमना ला साइन्सनि चेप्टार 1नि बै लास्टनि खिनिया फैनाय नङा जा बिथिं जामख'नाय दङ बे मा दंमोन बेफोरखौ अलरेडि भिडिअ बानायखानाय दङ बेफोरखौ नायनानै एसे फराय गासैखौबो फरायनो नाङा बेनिफ्राय मेथ्सफोराबो किसुमान माने टपिकफोर दोङो एक्सारसाइज हमना ला लेसन 1 निफ्राय बे चेप्टार 1 निफ्राय लास्टनि बे माबाया फैनाय नङा 1.3 बे फैनाय नङा बा 1.4 ना मामोन बेखौ सिलेबास मथे नायनानै फरायनो नाजाबानो जाबाय फुल माने फैनाय नङा 30% सिलेबास रिडिउस खालामनाय जादों बेनिफ्राय स्टाडिखौ खिन्थु कन्टिनिउ लांफाबाय था बन्द जादों बा एग्जामा जायाखै होननानै फरायलाबासिनो थानो नाङा बेनिफ्राय जिलि मुसारिया सोंदों सार आंनो इंलिश ग्रामारखौ नांगौमोन इंलिश ग्रामारनि भिडिअ'आथ' दंखायो दा नों मा टपिकनि सायाव भिडिअ बानायनांगौ बेखौ एसे फोरमायोब्ला मोजां मोनगोन इंलिशनि अलरेडि सेन्टेन्सनि सायाव टेन्सनि सायाव बा भइसनि सायाव बेफोरो गासैबो भिडिअ बानायखानाय दं आरो प्रिभियास इयारनि कुइसन एन्सारनि सायाव भिडिअ बानायखानाय टपिकनि सायाव बानायनांगौ बेखौ एसे फोरमायहर अब्लाना भिडिअखौ बानायनो इजि जायो बेनिफ्राय गोबां खमथार फैदों गासै 9जनल' जाहैदों लाइफआव दा एसे बुरजा जायोबा मोजां मोनबावोमोन जायखिजाया नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों बेनिफ्राय नोंथांमोना जास्ट 20 मिनिट्स नि थाखाय बेवहाय लाइभआव फैनाय जादोंमोन आरो दासिम 6 मिनिट्स दंबावो बा 6 मिनिट्सआव नोंथांमोना जा सोंनांगौ दङ बेखौ सोंहरनो हागोन बेनिफ्राय बेवरला बसुमतारी सोंहरदों सारा बबेनि आं गरेस्वर बाक्सा डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय जायफोर गरेस्वरनि दङ गरेस्वर एरियानि दङ बेयाव नायदों लाइभखौ नायबाय थादों स' बेयाव गरेस्वराव जोंनि मोनसे गोरलै सलुसननिनो मोनसे सेन्टार दङ बेवहाय नोंथांमोना अफलाइन क्लासबो लानो हागोन बेवहाय गरेस्वरावनो मोनसे सेन्टार दङ गोरलै सलुसन होननाय आरो पस्टार मारिनाय दंखायो आरो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै अफलाइन क्लासबो लानो हागोन आरो अनलाइन क्लासखौ नोंथांमोना जुदि गासै 150 जन जायो
लागोन होननाय आं लागोन बा आंबो लागोन बेबायदि जुदि सा 100 जन जायो स्टुडेन्टफोर 100 जन ओंखारो अब्ला जोङो अनलाइन क्लासाव खालामनो हागोन। दा माबाफोर सोंनांगौ दंबा सोंनो हागोन। क्लास 9 नि ग्रामारखौ सार क्लास 9 नि ग्रामार आरो क्लास 10 नि ग्रामार फ्राय एखेयानो जायो। दा जायखिजाया क्लास 9 आव मा दङ बेखौ नायनानै ग्रामारखौ फोरोंनाय जागोन। एग्जामाव मा फैयो क्लास 9 आव बेखौ लानानै फोरोंनाय जागोन। बेनिफ्राय आरो माबाफोर सोंनांगौ दंबा सोंहरनो हागोन। माने लाइफआव दासिम अनलि 12 जनल' दङ। मानो खम जादों बुंना हालिया बेखौ मानि थाखाय खम जादों। जायखिजाया फरायनायखौ लांफाबाय था आरो भाइरासनि दिनाव गिदिंनायफोरखौ जोबोर खम खालाम। न'आवनो मोजाङै फराय आरो गोनांथार समबासो नोंथांमोना बाहेरायाव ओंखार। माने इम्परटेन्टथार खामानि थाब्लासो बाहेरायाव ओंखार। ओरैनो माने ओंखारनो नाङा। बेनिफ्राय लिरबा फुल मार्क मोननो फुल मार्क हमना ला एग्जामाव जुदि 100 मार्क्स मोननो गोनांबाथ' एग्जामाव गासै एन्सारनि कुइसनखौ गासै कुइसननि एन्सारखौ लिरथारनांगोन फुल मार्क मोननोबा। आरो बे लिरनायावबो जुदि एन्सारखौ नों जुदि रं लिरनानै फैजोबोबा बेयावथ' फुल मार्क मोननाय नङा। जानायखौ लिरनो नांगोन एन्सारफोरखौ नङैखौ लिरबाथ' मार्क मोननाय नङा। आरो लेटार मार्क बा फुल मार्क मोननोबा एसे माने साबजेक्टखौ मोजाङै फराय। बेनिफ्राय कुइसन एन्सारफोरखौ रोखा रोखायै होनो नाजा। मेथ्सफोरखौ मोजाङै प्रेक्टिस खालाम। बेनिफ्राय इंलिसफोरखौबो ग्रामारफोरखौ मोजाङै नाय अब्लानो फुल मार्क मोननो हागोन। बेनिफ्राय आरो मा सोंहरदों आरो सोमावसार एसबिआ बे मा सोंहरदों इलेक्टिभ मा फरायस्लाबनो हायाखै। इलेक्टिभ हिस्ट्रिनि भिडिअ नांगौमोन। इलेक्टिभ हिस्ट्रि जों बानायनो नाजागोन उननि समफोराव हिस्ट'रिनि सोमोन्दैबो हिस्ट'रि साबजेक्टनि सोमोन्दै जोङो उननि समफोराव जों भिडिअ बानायनो नाजागोन। बेनिफ्राय अनलि 2 मिनिट्स दंबावो नोंथांमोनजों 2 मिनिट्सनि उनावनो दिनैनि बे लाइभखौ दोनथ'नाय जागोन। दा 2 मिनिट्सआव माबाफोर सोंनांगौ दंबा सोंबावनो हागोन। जिलि मुसाहारिया सोंबावदों सार आंनो हिस्ट'रिखौ नांगौमोन। अके जों हिस्ट'रिखौ बानायनो नाजागोन उननि समफोराव। बेनिफ्राय आरो सोंबावनो गोनां दंबा सोंबावनो हागोन। बेनिफ्राय मोजां फरायलांबाय था आरो आसा खालामो गासैखौबो फैबाय थानाय बे सेबानि एग्जामाव SSLC एग्जामाव गासैबो मोजां मार्क लाखिनो हमना ला साइन्स मेथ्स बेफोरबायदि लेटार मार्क मोनगोन होनना आसा खालामबाय। आरो जोंनि बे गोरलै सलुसननि जा भिडिअ होनाय बे भिडिअ होनाया नोंसोरनि थाखाय हेल्प जादोंना जायाखै अन्नानै बेखौ फोरमायहर। एसे फोरमायहरदो। बा मेथ्सआव होनाय भिडिअफोरखौ बुजिदोंना बुजियाखै साइन्सआव होनाय भिडिअफोरखौ मोजाङै बुजिदों बुजियाखै इंलिस ग्रामारफोरखौ मोजाङै बुजिनो हादोंना हायाखै बेखौ एसे फोरमायहरदो। दा टाइमाबो 20 मिनिट्स जाहैबाय। जायखिजाया नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों।
बेनिफ्राय मोनसे सोंहरदों बेखौ आं फरायनानै बे लाइफनिफ्राय बिदाय लानो सानदों। बे गोबां हेल्प जादों। थेंक इउ जुमिका नोंनि बुंनायनि थाखाय। नोंसोर जुदि हेल्प मोनोबा जोंबो गोजोननाय मोनो। बेनिफ्राय उननि समफोराव जोंबो बिदिनो आरो नोंथांमोनजों आरो जों उननि भिडिअ बा उनाव जों बिदिनो लाइभ फैबावगोन। जों बेनो जाबाय फार्स्ट लाइभ भिडिअ आरो बेवहाय माने एसे माने दद' मद' जानो हागौ फार्स्ट लाइभ जिहेतु फैदों। बेनिफ्राय दा उनफोराव जों बिदिनो लाइभ फैगोन आरो मेथ्स सारा गैया। बे मेथ्स सारजों आंजों उननि समाव लाइभ भिडिअ फैगोन आरो बे लाइभ भिडिअ दा फैनाय नङा। नोंथांमोना जुदि थाबैनो 10K साबस्क्राइबार खालामनो हायो अब्लासो जोङो सानैबो लाइभ भिडिअ नुजानो हागोन। आरो लाइभ क्लास होनांगौबा नोंथांमोना गासै 100 स्टुडेन्टफोरा जुदि लागोन होनबासो जोङो लाइभ क्लासखौ होनो हागोन। स' थेंक इउ, बाय बाय। Mas